आब' दे मेरि ख्रिस्टमास दे मेरि ख्रिस्टमास आब' दे गोबाय देरायाव दे मोसादो नै जोंनि न'आव मोसानो नागिरदों केरल पार्टि ओइ बाबुआ देनजारथार बिसोरो मोसानायाव खाद्राखा मोसायो दा मोसानाया जोब्बाय आरो जानायनि सम जाबाय दा बयबो जालायबाय जायाखै नामा नोंहा बेहा उदै बुंबाय ने मानसिफ्रा बयबो जानायाव मुखुब एबार नै फिन न'आवनो थांगोन जोंनाव जासावबाय नै जाब जुब बेथ' कमनखा ना ख्रिस्टमासाव
एकदम कमन आरोखि बे एन्थाव सिथाव एन्थावबो होनो हारसाफ्राथ' फिथासो होनो फिथा एबार नै इसिनाव जाहैगोन एकदम